जोंनि बिल्डिंखौ बेसेबां हाखो नायनो फैलायबाय आरोना, बेसेबां खामानि आवगायखो नायनो फैबाय गोजौआवहाय। दायो आं गोजौआव गाखोलांसै, बेसेबां आवगायखो नायनोसै होमबाना। दे होमबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना आसा थाबाय। हनै बिफा फिसा दंहैखायो गोजौआव, ओइ गोलैबाथाय दुद्रुखाबाय आरो। दासो टाइपिं होखांजोब्बाय नै, प्लास्टिक बहायबाय, टाइपिं होजोब्बाय आरोना सेर सेरखौ नै। दा गेजेर गेजेरावहाय रड खानांसिगौ। ओरै फैबाय नैबेजों करिडर थाबाय। ओमफ्राय दानो जेबो बुंथ'नो हाया अबे बबेथिं थागोन जोङो, लासैनो देखायलांजोबगोन आं। हम टुर भिडिअ फैगोन। न' बिल्डिं हाबा माला थानो मोनबावगोन दे, थानो लुगैनाया हामला। बोसोरसेनो बारखागोनदां। नै सिगांथिं मोखांथिं मोजां नुबायना, नैबे डिजाइनखौ होदोंमोन आङो। बेनो ओरै गल जागोन आरो डिजाइना, ओरै बे गल जागोन डिजाइना। बेयो आलासि जिरायग्रा जागोन, बेहाय जिरायना थागोन। नै जोंनि बेहाय थानो हागौ बे रुम खेबसेनो बैनिफ्राय नैबेसिम जागोन आरो, बैनिफ्राय जों थानो हागौ बेहाय। ओमफ्राय नैबेना बेलकनिया बेना ओरै सिदा जाबाय आरो। ओमफ्राय बैलाय दंबावोना नैबे गेजेरना ओरै राउन्ड जाबाय। देनां हाथारबासो मोजां नुगोन। बे बेलकनि दंबावो फिसानो बै राउन्डनि खाथियाव। नैबेखौ ओरै बक्स खालामहोदों आं। नै गद्रेज दोननांला आरो बेहाय, बक्सजोंनो रेडजों टाइल्स होनोसै। बक्सआ बायह्रायाव नुजागोन, ओमफ्राय सिङावनो थागोन आरो, वालजों एटाचखा गद्रेज बायदि। ओमफ्राय ओरैथिं लेट्रिन, बाथरुम, किटसेन रुम, बे गेजेराव थागोन ओंखाम जाग्रा डाइनिं। देनां देखायनोसै होमबा। गोजौआवहाय बार खोलो खोलो नांलायो आरोना, माला थानो मोनबावगोन। माबा प्लास्टिकआ दुलुबाय, जानुवारियावसो हायगोन, जानुवारियावसो हायगोन आरोना। बाबाया मा खालामदों नै बाबायाबो नायदो नै जि गुवार जाखाबाय। आयु खम गुवार जाबायलै, बेयावनो खम फैसा थांबाय, फैसाजोंसो खोथाखा। आयु आयु जिरायलायना नाहरबावबाय। नै जों थाग्राया न'आ बैनो, बेखौ देनां ओरै भारा होजोबसै। जों थाग्राखौबो ओंखाम संग्राखौबो भारा होजोबसै, ओमफ्राय गासिबो बिल्डिंआव थाफैजोबसै आरोना।